रायजोफोर चिरां काजलगांआव साथाम दारि गोनां आइजोफोरा सासे बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामलायबाय, सासे सिख्लासाखौ साथाम गेंरेप खालामलायबाय। बर' फिसाफोरा मा जाबावगोन बिटिसिनि सिङाव? बेफोर मानि थाखाय जाबाय थानो मोनदों? दायो बिपिएफ सरकारनि समाव आरो हाग्रामा सरकारा नो नेभार इउ आर रं ब्रादार इउ आर रं माने बेफोरबायदि नङा। दिनै बै सिख्लायासो गोसो थोफ्ला जानानै दिनै गुबुन हारिनि जोहोलावजों दिनै जिनाहारि खालामजादों। बेवहाय दिनै जोंनि हाग्रामा सारा नों जिनाहारि खालाम, नों गोसो थोफ्ला होननानैहाय दिनै बेनो पावार होआखै ब्रादार, मिथिबायना? दिनै पावार होआखै। जाय सिख्लाया दिनै गुबुन हारिनि जोहोलावजों गोसो थोफ्लानानै दिनै इनाय अनागारि गावनि सोलेरखौ बाहायजादों, बेखौ दिनै हाग्रामा सरकारा थोनाखै, बबेबा संगठना थोनाखै ना, दिनै जोंनि बिपिएफ हान्जाया बेखौ थोनाखै। नों उमुक हारिनि उमुक जाथिखौ गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामजा होननानै दिनै बिपिएफ सरकारा माब्लाबाबो थोनाखै। नों बेबायदि दाबुं, इउ आर रं, मिथिबाय ब्रादार, इउ आर रं। बेखौ माब्लाबाबो दाबुं। मबेबा मोनसे संगठना माबा मोनसे जायोब्ला बेखौ मबेबा मोनसे पार्टिया थोना, मबेबा मोनसे संगठना थोना। बियो जोंनि बर' आइजोफोरनि भुल, सिन्था खालामनो रोङाखै। जोंनि बर' आइजोफ्रा दिनै गुबुन हारिनि हौवाजों खारफा खारफा दिनै जिनाहारि खालाम दिनै इनाय अनागारि दिनैहाय दोनजादों, मिथिबायना? दिनै माबा मोनसे जुदि जोंनि बर' हारिनि इनाय अनागारि अयथासार जायोब्ला, हिन्जावफोरनि सायाव अयथासार जायोब्ला दिनै बिपिएफ सरकारा पावार थानायावबो बेफोरबायदि जादों, बे जानाय नङा। बेफोरखौ दाबुं, जिबनावबो दाबुं माब्लाबाबो। दिनै सरकारा हारिनि जाथिनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मोजांनि थाखायसो दिनै पावारखौ लाबोदों, एबा दिनैहाय पावारखौ लानानै खामानिखौ मावफुंगासिनो दं। बौ सोरबा बर' आइजो ना गुबुन हारिनि हौवाखौ गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामजा होननानै दिनै बिपिएफ सरकारा थोनाखै, बा माबा मोनसे बबेबा संगठना थोनाखै। इउ आर रं ब्रादार, इउ आर रं। दिनै बेफोरो खना खनला जोंनि बर' लाइमोनफोरनि बुजिनो रोङि, टेलेन्ट गैयि, मेलेम गैयि, बैफोरनि सायाव दिनै बेफोरो गासैबो जानो हमगासिनो दङ। दिनै मानि थाखाय गुबुन हारिनि गथ'खौ मानो मोजां मोननांगौ? गावनि हारिनि मानसि गैया नामा? सेंग्रा गैया नामा? गुबुन हारिनि मानसियाल' मानसि नामा? दिनै नोङो बै सेंग्राखौ गोसो थोयामोनब्ला, दिनै नोङो बै गुबुन हारिनि सेंग्राखौ गोसो थोयामोनब्ला, नोंखौ दिनै बै गुबुन हारिनि सेंग्राया नों लायहोआमोनब्ला नोंखौ जिनाहारि खालामनो मोनगौमोन नामा? दिनै आं बुंगोन, जोंनि बर' सिख्लाफोर दिनै नोंसोरनि थाखाय राजनितिक नेताफ्राबो दिनै बदनाम मोनदों। दिनै नोंसोरनि थाखाय पार्टिया बदनाम मोनदों। दिनै नोंसोरो मानसिखौ सिनायनानै गोसो थो ना, थाखा फैसा सेंग्राफोरनाव गैयाब्ला जोंबायदि हिन्जाव गोनांफोरजों थाफै, गदाय जाफै। सेंग्रा मानसिफोरनाव थाखा गैया, गुबुन हारिनि मानसिखौ गोसो थोस्लायस्लाय जोंबायदि गोनांखाखौनो जायगा लाफै, अब्लाबो लस गैया। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेसेखिनियानो। जानाय मानिखौ सुद्रायनानै लादो, जायखौ निमाहा होयोब्लानो जाबाय। स' थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल, बाय बाय।